गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ आसामनि मरान ओनसोलाव गोबां बरफ गोग्लैनायाव लामाया बरफजों खोबफबनानै थादों। लोगोसेनो बोथोर बिफाननि बायदिब्ला डिब्रुगड़आव मिनिमाम बिदुङा 13 डिग्री सेल्सियास आरो मेक्सिमाम बिदुङा 26 डिग्री सेल्सियास थागोन। अख्रांमायाव सानजा महरै जोमैया साग्लोबनानै थागोन आरो अखा हानायजों लोगोसे सारअन्थाइबो गावनो हागौ होननानै फोरमायदों। आलायखुंग्रि मुंनि गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवदों। गोजोनथाव खौरां, चिरां जिल्ला काजलगाव आलायखुंग्रि गार्डेनाव दिनै आलायखुंग्रि मुंनि गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवदों। चिरां जिल्लानि जिल्ला बेंगिरि श्री पि जया पास्कर रेड्डिया बे गोदान फेमिलि रिजर्टखौ बेखेवना होफैदों। लख्रानि गिथावना हामला, जरहाटआव हाग्रानि लख्राया गामियाव फैना हामला खालामदों। मिथिनाय बायदिब्ला जरहाट जिल्लायाव लख्रानि गाग्लोबनायाव 13 सुबुंफोरजों लोगोसे 3 हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा गोब्राबै जोखोम जादों। जोखोम जानायफोरखौ फाहामथाय होबाय। लोगोसे लख्राखौ हमनो हाग्रा बिफाननि मावसुमाफ्रा नाजागासिनो दङ होनना मिथिनो मोन्दों। सोनाब क'क्राझार जिल्ला आफाद आमसुआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनाय हाबाफारि लादों। मुस्लिम माहारिनि सुबुंफोरनि सायाव एफेक्सन खालामनाय हेंथायै सोनाब क'क्राझार जिल्ला आफाद आमसुआ गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावनाय हाबाफारि लादों। हाबाफारिखौ पुलिस बिफाना गोख्रोङै होबथादों। माइनरिटि सुबुंफोरखौ इनाय अयथासार खालामदों होनना गोख्रोङै अजद दैखांदों आमसुआ। गोदानै दाजानाय बर' माहारियारि फरायसा आफाद बनसुनि थाखाय मैखोम खहा। फिन बनसुनि सानै दैदेनगिरिया बनसुखौ नागारनानै इउपिपिएलआव हाबफैदों। इउपिपिएलनि खामानि मावनायखौ मोजां मोननानै खैराबारि दख'रा बनसुनि लेङाइ आफादगिरि मंदाव बसुमतारी आरो आखान्थिब्रै नेहाथारि सपन नार्जारी बिथांमोना दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि न'आव फैनानै मिरु लाइमोन गांखंनि इउपिपिएलनि लेङाइ आफादगिरि फुंखा दैमारि आरो नेहाथारि रंमित सोरगियारि तामुलपुर जिल्ला आबादारि बिफाननि गाहाय नेहाथारि मुर्सि बानेश्वर बर' बिथांमोननि नुजाथिनायाव इउपिपिएल दलाव जइन जायो। रायजो राजाफोरनिसिम गाहाम खौरां। चिरां जिल्लानि सिङाव थानाय बिजनि सोहोरनि साहा 6 किल'मिटार जानथायाव थानाय बर' बाजाराव आयुर्वेदिक थेरापि सेन्टारखौ गासिबो सुबुंनि मोजांनि थाखाय गायसननाय जादों। बेनिखायनो माखासे साननि सिगांनिफ्रायनो सोरनिबा देहाया सानाय सुनायजों भुगिना दंब्ला फाहामथाय लाफैनो हागोन आरो गाहाम सावस्रि सुबुङाबो गावनि देहाखौ मोजां रिलेक्स खालामनाबो लानो हागोन। बेनि अनगायैबो जेरै सिं सानाय, हान्थु सानाय, मिजौनाय, मोदोम सानाय, जरा सानाय, गोदना सानाय, पेरालाइसिस आरो जिनजिर मोननाय बायदि बायदि गोबां प्रब्लेम गोनां सुबुंफ्रा फाहामथाय लाफैनो हागोन। सोरबाफोर बिथांमोना गोजौनि जायखिजाया प्रब्लेम दंब्ला 9678121558 जानबुं नम्बराव आबुं खौरां लाहरनो हागोन। दानिया फैदो जोबथा खौराङाव। गोबाव समनिफ्रायनो रायजो जाबोनाय फुमखा गामियाव बिटिआर सरकारनिफ्राय दालांजों लोगोसे लामाखौ मावफुंना होजानो लुबैदों रायजो राजाफ्रा। दैज्लां समाव हान्थुसे दै गासोमनानै थाबायनो गोनां जायो फुमखा गामियाव रायजो जानाय सुबुंफ्रा। लोगोसे गामि ओनसोलाव लोमजाब्ला साजाब्ला डाक्टार लांनो थाखाय गोबां जेंनाजों मोगा मोगि जानाङो आरो फरायसुला फरायसुलिफ्राबो बे लामा आरो दालांनि थाखायनो गोबां जेंनाजों भुगिनांगौ जायो। बेनिखायनो दिनै क'क्राझार जिल्ला बिसमुरि आउटपस्टनि सिङाव थानाय 12 नं फुमखा गामिनि रायजो राजाफ्रा गाव गावनि बेसेन गोसा सम्पदखौ दोननानैब्लाबो बोसोरफ्रोमबो दैज्लां मेसें ज'यै ओंखारनानै लामा आरो दालांखौ रायजोयैनो फाहामबाय थानो गोनां जायो। बे गामिनिनो गोरा गाहाय गामि बेंगिरिजों लोगोसे साफ्रोमबो रायजो राजाफ्रा दानि सोलिबाय थानाय बिटिआर सरकारनिफ्राय जायखिजायाब्लाबो मानगोनां बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांमोनहा बे रायजो राजानि भुगिनांगौ जानायखौ मावफुंना होनो थाखाय खावलायदों।